Con tôm là con. Áo vải tiếp thì xin. ভদ্রদের আপনাদের সহযোগিতায় একবার সম্ভব নেতৃত্বে এটা সম্ভব फ्रेंड्स नो बला बेले के खमै मारिओ जों तिनी चिनि हाथाय गतर चिनि बुबाग्रानि चौबानो फाइस पहिले जा नर नुखना चिनि बुबाग्रा चिनि बागे जे चाय ने के तंगमनि तिनी अमनि चिन गाहाम चिन तिनी कायसा बिनि ब्लेसिंग चिन मानखा दे बसकन जराव चिन अमा हाकेनो चिन बुबाग्रा लग्यो तंगै चिन सबक लाइ थांनाय बसकन जे चिनि मान त सकेर बागे दे जों खना चिनि बुबाग्रा फाइ तंगो चिन बनो जत्त तिब्रसा जों जत्त पाल खलाय जों थाङै जों बुबाग्रा जों एयारपोर्ट सिम जों नाम सबायनाय दा हाथाय गतर जों 9:30 फुंनि जत्त अर जमांनाय अर नहैते जों एयारपोर्ट थाङै जों जत्त जों तिब्रासाराव वाइटिएफ जों चिनि अनरेबल प्रेसिडेंट बरमना बुमलेन देब्रमनि नेतृत्वे जों जत्त वाइटिएफ आदम सम जों जत्त गाहाम के अर्गानाइज खलायो जों जत्त तिब्रासा पाल खलायो जों चिनि बुबाग्रा जों एयारपोर्ट लाम सबायनाय बुबाग्रा कयटा समय फायदा बनो दिना बार लाइन खायनाय जों बनो कि बायदेलि खायतो बनो जों बाइक रेलि थांनाय एयारपोर्ट सिम जों बनो लाम सबायनाय बुसुर बाइक मालखुंड थांनाय आबोथ' जों ताबुक नरनो सागा गं मिसिगाव जों 1000 मिसिगा 1000 तेबो फाइमानो माइता गाबो नर मिडिया नर भांनो सिबो नर आमसे रिपोर्ट मानि दङ जों गोबां खालायनो जों बुबाग्रा चलाम जे जों जत्त तिब्रासा जों बुबाग्रा लाम सबायनाय जिनि बुबाग्रा आसिके चिन बागे चाइने जे कस्ट खालायगा जों बनो एयारपोर्ट सिमनो जों लाम सबायनाय